जों जत साइमानो दिनै Tipra Motha Party 2023 जों 42टा सीट बासागो अबन पुइला Tipra हिस्ट्री गो आंचलिक दल Tipra Motha आसे Kwbang क्लै जों बासागो अबन बागै जों गाहामखौ साइमाखा Tipra Motha काजे फैक्टर होननाय दिनै एसेसमेन्टआव जों दाउदराते नुयै दङ जों 25टा सीट हाय जों मोननाय आरो बे सिङाव तेबो जों खोनाखा जदिसि ताव जत साइमानो 3टा ग्रुप फाइट खालायनाय दिनै Tipra Motha बीजेपी ते कांग्रेस सीपीएम जुट वो 3टा ग्रुप जों फाइट खालाय दङ जों तो क्लियर खा जे 2023 केब दल एब्सोल्यूट मेजॉरिटी मानिया आव जों साइमानो फियाबा जों वानसखा जों खागावो दतन हरि पुदुमांखा जों जे Tipra Mothano सबसे गोबां मोननाय आबो जों खागाय दङ बरि बागै तेको जों एसेसमेन्ट जों लुखा तागलायो नियरलि 90% हाय बुथ रिखा आरो बिसिङाव सबसे चिनि Tiprasar एरिया गो एडिसी एरिया गो गोबां बुथ लायखा जतनो बलाय खुशी खलाय स्रांगै बुथ लायखा आबो एकटन कारण जे चिनि बुवाग्रानि मोखांनो नाहावै बुवाग्रानि हानसानि मारिनो नाहावरै जतनो स्रांगै जराय अकरा बुरै जतनो खास्रांलायगै दंथलाय बुथ लायखा आबो गायसे जों लुखा आरो बिजों नखा मैक्सिमाम तीन Tiprasaraव एकदम कष्ट खालायलायनि बुथ लायखा बुथ गोबां लायखा आबो जों साइमानो फियाबा तेबो जों आसल फैक्ट मा सावो जे मिक्स पपुलेशन Tiprasa ते नन Tiprasa बिसिङाव अंखाय Tiprasaraव बुथ गोबां रिखा किन्तु आं जों जे खोनामानि जे नन ट्राइबेल ल माने अन जाति बर'सो स्रांगिया बर'सो बुथ गोबां रिलिया बन पार्सेन्टे बेलेग कम औ जों लुखा किन्तु फियाबा जों जत साइमानो तागलायनि 2023 नि इलेक्शन आबो बेलायखनो वानामा सोंसांनाय आबो जों साइमानो दाबुक बिजिं फाइट 3टा ग्रुप जों फाइट खालायगो आरो बे सिङाव Tipra Motha मैक्सिमाम जों बुथ मोननाय जों गोबां मोननाय जों जतनो सिउ जों किं मेकार जों जे फैक्टर नै बाचानाय अमहायनो जों वानसकमानि ओंख्लाय सिनि Tiprasarनि केसा फान Tiprasarनि केसा माने मुसुकमानि अबा आगे बां साका अ फाइकग्राव जों जतनो दाउ सिगो बरि बागै जों Tiprasar बरे तंथकजाक 2023 नि एकटा अब एकटा हिस्ट्री थांनाय जे Tiprasar बादे आंचलिक दलनि सारा केबो सरकार खालायमिया अब गायसा लुकजागनाय मा बागै फाइरिजों जत नायखिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारियाव मार्च 2 तारिख मार्चआव काउन्टिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जत नायसिंजाक जत जों खुसि तैबो जों आबन कयनाय आं Tipra Mothani खौसा आदंगै आं कयनाय जत जों शान्ति वातावरण मातावनाय पीस एंड ट्रांकुलिटी मातावनाय आबन आं बारबानो सावो जों इलेक्शन परेखनो अनेक ओन्दल नंगौ सामथिरा तांलायो अब हाराव जाते तांथु अब सीपीएम नि कल्चर कांग्रेस नि कल्चर जों लुखा आ कल्चर नो जाते जों तास्रोंथु स्पेशली Tipra Mothani भलन्टियार वारियर नां कयनाय जों जतनो गोजां खालायो पीस मेंटेन खालायो जों दंनाय अब नां कयनाय जाफानांथु रेल परेगो जाते ओन्दल सिसि तांथु Tipra शान्ति बतरन फाइथों अबनो जों नायगो Tipra Mothani तरफ थेके आं जतनो कयनाय पीस एंड ट्रांकुलिटी जाते मेंटेन होनो बागै आं आनि बिसिंतै तेचिन पातनि बिसिंतै आं जतनो कबगो हामबाय सात थाइजिं बर' सामानि जे Tipra Motha कयटा सीट तुब्रायनि सामानि जों Tipra Motha एसेसमेन्ट जों थाइ दङ नि 25 नि ऊपर थांनाय मैक्सिमाम सीट जों मानाय 3टा ग्रुप आं तेमो साइपायखा Tipra Motha बीजेपी ते सीपीएम कांग्रेस वो 3टा ग्रुप बिसिङाव जिनि एसेसमेन्टआव Tipra Motha सबसे गोबां मोननाय इनके बरक Tipra Motha 31टा सीट तालाङै Tipra सरकाराव गठन खायमांगलागे तागलाय आबो तो जों मिरेकल दोंनाबो साइमिया जुदि मिरेकल होनाय तमका आं असो बारबारि साना मुसुया जतनो गोबां सावो बीजेपी सावो बर सरकार खायनाय कांग्रेस सीपीएम सावो बर सरकार खायनाय जोंबो साव जों सरकार खायनाय जत केटेन गसिया फियाबा जों नायनानै बास्तव प्रेक्टिकल जों
जे नुकमानि अ खेपे 2023 बेसेबा चिनि त्रिपुरा सारक बालाय स्रांजाक बुथ हानसानि मारनो तैगै जत्तनो बुथ लायखा आबले जों गाहामखौ सायमानो nasa kan ini mote engkai BJP engton CPM Kongres jut borok engton borok kebo Tipra Motha kanno karei kebo sorkar gotong khlaimai no possible na অবনে जों मानसुक दङ जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बलो माने एब्सोल्युट मेजरिटी माया अबने जों मानसौ engkai baksa ba salai tongai keta bogo koyekdin ni bisingo no Tipra Motha BJP be kathalai juani roknai aboni ni bekhake tam abo जों गुरु सालायदे खो सायमेना ताको इन्दो जों सिनियर लिडार हिसाबै आं खबर नागै दङ आबाहाय रखनो टक सालायदे खो इलेक्शन परेगो जों सालायनाय अब तामंनाय या अब आं ताबो abno comment लायनाया